बे समाव मानास सरकार ब्लक भिडिअ नायगिरनाय बे समाव फरायबाय बे समाव दिनै क'क्राझार फ्लाइअभारनि साखाथियाव दिनै एनडिपिपि पिपल्स एक्सन कमिटिफोर बड'लेण्डनि जथायै बेवहाय गेदेरा सुबुंखौबो हाबाफारि लादों बे सुबुंखौबो हाबाफारियाव हाजार हाजार बर' सुबुंफोरा बेयाव बाहागो लादों नुनो मोननाय जादों बे हाबाफारियाव बोराय बुरै सेंग्रा सिख्ला माखासे रायजो राजाफोरा बाहागो लादों बेवहाय साखाथिनि फ्लाइअभार थानाय माखासे रायजो राजाफ्रा बेयाव बाहागो गाखोनानै दङ बेवहाय जों नुनो मोननाय जादों लोगोसे बेवहाय नुनो मोनदों बर'नि गुबुन गुबुन आफादफोरा बेवहाय बाहागो लादों बे समाव नोंथांमोना दिन्थिनो थाखाय नाजादों बे समाव दिनैनि हाबाफारियाव बाहागो लानाय सुबुंफोरखौ नोंथांमोननो आं केमेरायाव दिन्थिनाय जादों दिनै नुनो मोननाय जादों बड'लेण्डखौ मोननो थाखाय गोबां रायजो राजा बिथांमोना साफ्रोमबो बर' रायजो राजाफोर बिथाङा गोसो सिङाव हास्थायनानै दं बर' साफ्रोमबो बर'फ्रानो बड'लेण्डखौ मोननांगौनि सार्थआव दिनै गावनि बेसेन गोनां खामानिखौ दोनथ'नानैब्लाबो दिनै बड'लेण्डनि दावहायाव बिथांमोना ओंखारबोदों नुनो मोनदों बेवहाय नुनो मोननाय जादों बर'फोरनि गोबां दैदेनगिरि बिथांमोना दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लानायखौ जों नुनो मोनदों जांख्रिथाय मोनसे आबुं जांख्रिथाय बे जांख्रिथाया थामोनथानि बे जांख्रिथाया रैखाथिनि बे जांख्रिथाया सिनायथिनि बे जांख्रिथाया मोनथायनि बे जांख्रिथाया आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनायनि जोंनो आलादा रायजो बड'लेण्ड नांगौ जोंनो आलादा रायजो बड'लेण्ड नांगौ बर' हारिनि सिनायथि रैखाथि आरो थामोनथानि बर' हारिनि मानो ज' जिरायदों बा जथुमा जादों होनोब्ला जोंहा दिनै बड'लेण्डनि आन्दलना जोबनो थाङाखै बड'लेण्ड डिमान्ड खालाम दासिमबो जोङो मोनाखै दासिमबो जोंखौ सरकारा रायलायाखै जोंनि बड'लेण्डनि सोमोन्दै खालि रायलायो बियो खालि आदिबासिनि सोमोन्दै अखमियानि सोमोन्दै आरो हिन्दी बालानि सोमोन्दै नाथाय बर'खौ बियो दासिमबो सिनायाखै मदिजिया खालि आदिबासिनि सोमोन्दैल' रायलायबाय थायो आरो गोरिबफोरखौ बुङो बियो आं अनगोन आं नायगोन आं जाहोगोन आं जौगाखांहोगोन डेभेलप खालामगोन होननानै नाथाय खुगाजों बुंनायखौ जों मानिया जोंनो बड'लेण्डखौ थाबैनो नांगौ आरो नांथारगौ थाबैनो जोंनो खुगाजों बुंनायखौ जों मानिया जोंनो लिरनानै होथारनांगोन रायजो सभा आरो लक सभायाव बिनिखायनो आं नरेन्द्र मदिखौ अरायबो रिकुवेस्ट खालामो सनमान होयो बिथाङा जाहाथे जोंनि इसिबां फुराना बड'लेण्डखौ जाहाथे थाबैनो लिरनानै होयो गावनि आखाइजोंनो बिथाङा मोनथायजों बड'लेण्डनि थाखाय जों सोमावसारगोन बड'लेण्डनि थाखाय जों सोमावसारगोन नासयनाय गादबनाय मुगैनायनि हेंथायै फैदो जों खौसेयै जुजिलांनि फैदो जों खौसेयै जुजिलांनि आलादा रायजो बड'लेण्ड मोनाबोला जों जिराया आलादा रायजो भारतबादि मोनसे गिबियावनो बिग्रायारि नोंथांमोन गासैखौबो बरायबाय सोलिनाय हादोराव बिर जोहोलाव रायजो राजानि जे मतामत खुलुमबाय जे गुरुत्व होनानै बड'फाखौबो दासिम बड'लेण्ड खुलुमहरबाय सिबिनां रायजोफोर बेयो जोंनि थाखाय थांनाय एबा जांख्रिखांनाया गोख्रों एबा गोग्गो महरै थांना थानो लामा नागिरनाय हाबाफारि आरो सुबुंनि रैखाथि मोननो नाथाय आरो जौगानो नाजानाय मावथांखि सुस्रांनांगौनि थांनाय थाखाय बे ओनसोलाव थानाय गासैबो हारि माहारिनि मानसिफ्रा बे हाबाफारिखौनो माहारिनि दैदेनगिरिफोरा मावफुंनो नाजाबोदों बुंगासिनो दङ आरो माहारिनि नाथाय दाबो बे गणतान्त्रिक आवाज जिउ बेखौ आरो गुरुत्व गावखौ होआलासिनो हाबा भारत मावबोदों सरकार आसाम सरकारा आं सानो बड'लेण्ड जेंनाखौ थै आरो जिउ बावनानै दोनबाय थादों BSc आरो दा CTC बला खांनायनि उनाव सरकारनि बर'फोरनि फोथाराव दङ जांख्रिखांनाया दा बल इज गुबुननि अन द रुजुनायाव कोर्ट अफ द गभर्नमेन्ट गोजौसिन जायगा आवग्रिनानै दा दङ थांखि नाथाय लानांगौनि इसिं सम आरि फैबाय राजखान्थिया राजनैतिक थांखि माहारियाव गोबां खहा लाबोबाय सरकारनि लाबोबाय थायो थांखि
आथिखालनि थासारियाव मोनसे जों केबिनेटनि बयबो मोनसे मालायनि थांखि साना जे बड'लेण्ड जेंनाखौ सुस्रांनायनि मोनसे पलिसि सानना दोननाय डिसिसन फिसा सानना दोननाय लानांगौनि सम सानजारियाव फैबाय गाब्रनाय बेसेबां बायदि गोबाव नुयो सोमावसारग्रा हान्जाया जोंनिख्रुइ भारत सरकारजोंनो गोबांथार रायलायनानै गोख्रों आन्दलनखौ दोनथ'दोंमोन आरो नाथाय इन्टारनेसनेल दिनै सापर्ट मोननाय सोमावसारनायनि लामायाव हान्जाफोराबो गिदिंबोफिननो गोबां गोनां समाव जानायाव बिदिनो जायो बेयो जोबोद मोनसे बड'लेण्ड दुखुनांथाव बाथ्रा सोमावसारनायनि आरो दा आबेगिक इमोसन सरकारनि आरो आखायाव रंजानाय ओंखायनो एबा सोनारगोन रोमान्स सरकारनि आयदाया आखायाव जोब्बाय गोहोआ दङ होनजायो सरकारनि सायावसो मानोना बर'नि सोनारसिगोन गासै जेंनाखौ बिथांमोनहा जुदि सुस्रांनो गोख्रैनो थाखाय बड'लेण्ड जों जेंनाखौ जुक्ति सुस्रांनायनि मोनसे लजिक थांखि लानानै आरो संबिजिर सिगांबोनो हायाबा संबिजिरखौ दाय सोमावसारग्रा दहाय होनानै हान्जाफ्रा एबा कनस्टिटिउसनेल सोमावसारनायनि अब्लिगेसन लामायावनो लानानै आवगायलांफिननो गोनां हादोरनि जासिगोन खुंगिरिफोरजों दा बिनि थाखाय सावरायगासिनो दङ गभर्नमेन्टआनो दाय जागोन थांखि दङ जोंहा बड'लेण्ड सोरजिनायनि बर'खौ बुहुमाव गेरेमसा हारि गायसननाय जी आज हम यहाँ कोकराझार के साउथ खारगांव नामक विलेज के फील्ड में हम इकट्ठा हुए हैं और यहाँ आज एफसू एनडीपीपी और बडोलेंड मूवमेंट उसकी ऑर्गेनाइज में उन लोगों की ऑर्गेनाइज में यहाँ सब राज्य इकट्ठे हुए हैं। यहाँ जो राज्य इकट्ठे हुए हैं ये जो हमारे बहुत लंबे समय से 50 साल से भी जो ज़्यादा संग्राम चल रही है हमारी बडोलेंड की मांग के लिए, इसके लिए हम यहाँ इकट्ठे हुए हैं। और हमारी ये मांगे इसलिए है कि मतलब हम जो बोडो लोग हैं यहाँ मतलब बोडो लोग हैं ये संग्राम कर रही है हमारे नए राज्य की जो हमारे बोडो लोगों की होप्स एंड एस्पिरेशन है और जो हमारी मतलब आगे की लोगों की ही नहीं जो हमारी आगे के लोगों की और उसके बाद हमारी जो फ्यूचर जनरेशन है उसके लिए ये सिक्योरिटी देगा। तो हमें ये बडोलेंड चाहिए और ये हमारा जो अधिकार है वो कॉन्स्टिट्यूशन में लिखा है। हमारे आर्टिकल 2 और 3 में संविधान में आर्टिकल 2 और 3 में यही लिखा है कि जिस कम्युनिटी के अपने ही मतलब भाषा संस्कृति ऐसा होता है मतलब वो मतलब एक नया राज्य गठन कर सकता है। तो इसलिए हम लोग यहाँ आज फिर से आंदोलन के लिए आए हैं और यहाँ हम बोडो लोग डिमांड कर रहे हैं वो 50 साल से भी ज़्यादा हो गया है। और उसके बाद हमारे जो संग्राम में जो उतरा है उनमें से मतलब 1000 से भी लोग आधे 1000 से भी मतलब अधिक लोग मतलब शहीद हो चुके हैं। कई लोग मतलब जेल में हैं, कई लोग का मतलब फांसी भी हो चुका है, कई लोगों को मतलब लाइफ टाइम इम्प्रिजनमेंट मिला है, बहुत मतलब पैसा धन खर्च हुआ है, लाइफ मतलब लॉस हो गया है। और हम बोडो लोगों के बहुत मतलब इश्यूज है जैसे कि इंडियन की इशू, लैंड इश्यूज है, पोलिटिकल इश्यूज है, ये सारे इश्यूज मतलब बडोलेंड की जो इश्यूज है डिमांड है इसे रिजोल्व करने से सारा इश्यूज मतलब खत्म हो जाएगा। और अभी पार्लियामेंट में विंटर सेशन चल रही है और यहाँ मतलब अभी हमने सुना है देखा है मतलब विदर्भ राज्य की जो मांगी चल रही है उन लोगों की मतलब बातें होने वाली है, मतलब बिल लाने वाली है। जो विदर्भ की बीजेपी की जो MP है वो मतलब बाहर लाने वाली है। तो हम यही बोलना चाहेंगे कि जो हमारे बडोलेंड की डिमांड है वो मतलब विदर्भ से भी पहले की है। जो हमारे बडोलेंड की डिमांड है वो मतलब नागा से भी मतलब पहले से है। तो हमारा जो मतलब बहुत पहले से है तो हमारा समाधान पहले होने चाहिए। हमने देखा है कि जब हमारी डिमांड चल रही थी तभी हमने देखा छत्तीसगढ़ हो गया, तेलंगाना हो गया और हाल ही में मतलब जम्मू एंड कश्मीर को मतलब सेपरेट करके मतलब लद्दाख और जम्मू एंड कश्मीर मतलब यूनियन टेरिटरी दो अलग यूनियन टेरिटरी बनाया गया है। तो हमारा बडोलेंड क्यों नहीं बनाया? हमारा मतलब क्वेश्चन यही है। और हमारा मतलब इश्यूज बहुत ज़्यादा है हम बोडो लोगों की। तो मतलब बडोलेंड मतलब सेपरेट स्टेट जल्दी मतलब रिजोल्व कर लेनी चाहिए सरकार को। और अभी जो चल रही है मतलब पार्लियामेंट में ST बिल को लेके हम